9 थारिख एप्रिला जाहैबाय रमद बर'नि थैनाय सान। बेखौ जोंहा फालिनांगोन ना बोसोरे बोसोरे। बे थैलागि जाहाथे जों खिन्थु थैनाय सान फालिखागोन आंथ'। मिथिबाय, उफाय गैया, मानिखाथारनांगौ। प्रमदआ जेबादि खोथा बुंनानै लायो, आंखौसो गाज्रि मोनो मानसिफ्रा, गाज्रि मोननो हागौ। जेबादि खोथा बुंनानै लायो ओरैबादि मिसलिया, बियो ओरैबादि बुंनानै लाबाय, टेपआ दामना होबा बिसोरनाव थांखाजोबबाय नङा। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ, जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। ओरैबादि मिसलिया, आं ओंखायनो बुंदों प्रमद नोंनि आयुआ 5 मासल'सै होननानै। इउपिपिएलनि आयु बा नोंनि आयुआ इउपिपिएलनि हान्जानि इउपिपिएल हान्जानि सरकारनि आयुआ 5 मासल'सै होनबाय थानाया। एप्रिल 8 थारिखआव जोबो बुंनानै लाखाबाय बे जे बिटिआर रेकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आसामनि केबिनेट मन्थ्रिखौ आं बुंखाबाय, नोंनि खामसालियाव थांना फासि नांना थैगोन आं नंखाय। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ, जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। दा बे थारिखआ माला जायो मिथिबाय? एप्रिलनि 9 थारिख गोलैयो। 8 थारिखआ जोब्बाय नालाय। 8 थारिखआ 5 बोसोर फुरा जाबाय नालाय, 9 थारिख गोलैसै बेना थारिखआ। बेखौसो आं बुंबाय थादों। दा बे आं बुंनाय खोथा नङा, गावसो बुंनानै लादों। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ, जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। 9 थारिख एप्रिला जाहैबाय रमद बर'नि थैनाय सान। बेखौ जोंहा फालिनांगोन ना बोसोरे बोसोरे। बे थैलागि जाहाथे जों खिन्थु थैनाय सान फालिखागोन आंथ'। मिथिबाय, उफाय गैया, मानिखाथारनांगौ। एथ' सिरियास खोथा, गावनो बुंनानै लाबाय थांनानै सुइसाइड खालामना थैगोन आं होनना बुंथारबाय। मोनसेबोथ' जायाखै। ओइ दामना हो, आं न'आव मानसिफोरनो फाथायहर। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ, जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै।